गिबियावनो आङो गासै बड'लेण्डनि बर' रायजो राजासिम आंनि गोसो गोरबोनि रंजालि गोबावैबाबो रंजालि बैसागो फोरबोनि गाहाम हामलायथि आरो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। जाय हक आङो बे दिनै धङालागा गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननि हांख्रायनाय लेखा बेहाय गाहाय आलासि महरै आङो बाहागो लानो हानानै निजेखौनो खाफाल गोनां सानना लादों। जाय हक बिथांमोना खुंगा बाथि रंजालि बिदाय फोरबो फालिथाय खुंदों। बे फोरबो फालिथाया थारैनो जोबोद रंजाथाव आरो गोजोनथाव जादों होननानै आङो गनायथि होनो नागिरो। आं सानो जाय हक जों बर' हारिया गोदोनिफ्राय गोदोसिन आबै आबौआ जि गोथार फोरबो होलांदोंमोन बे गोथार फोरबोखौ गोदोनिफ्रायनो आइ आफानिफ्रायनो सिबिनायजों लोगोसे दानि जोंजों लोगोसे जोंनि जेनेरेसनफोराबो फैगौ दिनफोराव दाजों लोगोसे फैगौ दिनफोराव फालिबाय थागोन बेखौ जोङो सानना लानो हायो। आरो बे जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बा नेक्स्ट जेनेरेसनफोरनि कर्तब्य। जाय हक बैसागोखौ जोंहा सैथो जुगनिफ्रायनो सिबिनायखौ जोङो नुनो मोनो। बर' हारिया निजा राव हारिमु गाननाय जोमनाय दानाय लुनाय आबाद मावनाय दामनाय देनाय मोसानाय रंजानाय बे गोदोनिफ्राय सोलिबाय थाखादों। बेफोर गासैबो हाबाफारिखौ जोङो फैगौ दिनाव बर' हारिनि लाइमोन बा जेनेरेसन हिसाबै जोङो रैखा होनाया जोंनि कर्तब्य। नङाबा जोंहा गोदो आबै आबौनि दिनाव रायजोबो दंमोन राजाबो दङमोन। नाथाय दिनै जोंहा रायजोबो गैला राजाबो गैला। दा जोंहा मोनसे फिसा बेबस्था मोनसे दं बि टि सि होननाय। बावैसो बिल फाजायाबो बिटिआर मोनसे एरेन्जमेन्ट मोनदों। दा बेखौबो सोरबा जोंनि मेगन गोसा सक्तिफोरा बोरै हायो जोंनि बर' रायजो राजानिफ्राय सेख'नायनि फाव फान्दायनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो आङो बे फोरबोनि गेजेरजों गासै बड'लेण्ड रायजो राजाखौ आं खावलायनो नागिरो जोङो फैगौ दिनाव जोंनि हारि रैखाथि जोंनि रायजो रैखाथिनि सार्थआव जोङो खौसेयै आगान सुरनायनि गोनांथि दं होननानै आङो बेखौ सानो। गोजोन्थों। माखासे एक्सुवेलि बे अनसुंथाया जोंनि बि टि सि सरकारनिथ' नङा आसाम सरकारनि होननानै आं मिथियो। बेवहाय निस्सय क्राइटेरिया थागोन जाय क्राइटेरियानि आन्दाराव फुलफिल खालामगोन बा खालामदों बेफोर हयथ' मोननो हादों। सोरबाफोरा हयथ' रेजिस्ट्रेसन गैयाबा क्राइटेरिया फुलफिल खालामाखै बेनि थाखाय मोनैया बारा असाबायबो खोथा नङा। बे जानोबो हायो आरोखि। जाय हक जोङो जुदि बेकवार्ड ओनसोलनि हिसाबै जों जुदि एज ए हल जाय फालिथाय आफादफोरा गासैबो जुदि 1-1.5 लाख अनसुंथाइ मोनोबा मोजां जाथारगौमोन आं सानो आरोखि। गिबियावनो बर' खौरां नायगिरिफोरनिसिम बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बारहरनाय जाबाय। दिनै धङालागा गामिया बाथि रंजालि बैसागु फालिदों। बे फालिनाया मोजाङै मोजां जागासिनो दङ। दा जोबथ'वाखै। दा बे हिसाबै दा गेवलां मेल सोलिगासिनो दङ। दा गेवलां मेलनि आलासि हिसाबै गाहाय आलासि हिसाबै जोंहा जोंनि सालबारि समस्तिनि MCLA बिथां जय मुसाहारि बिथाङा बिबुंथि लाखिखांबाय। दायो जोंहा थिखानाय बुंथिगिरि दङ सासे गामिनिनो प्रफेसार BEd कलेजनि प्रफेसार बिथां बिमल बसुमतारी बिथाङा बिबुंथि लाखिबाय दङ। दिनै धङालागा गामिया माने गासैबो बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासैबो जहाय बे बोसोराव मोजाङै बैसागोखौ खुंफुंदों। बे खुंफुंनो थांनायाव जोंहा जेबो दुखु खस्थ' जायाखै। गामिनिनो माखासे मानसिफोरा माने डनेसन होदों, रां अनसुंथाइ होदों, सोरबा माइरं होदों, सोरबा दालि होदों। बेबायदि फैसा थाखाजों जोंखौ मदद खालामदों। लोगोसेनो दा हराव कालचारेल नाइट दङ। बे नाइटआव जोङो
सिंगार हिसाबै गुवाहाटीनि सासे दङ आरो बरपेटा रडनि सासे दङ बिथांमोनखौ जोङो लेंहरनाय जादों दा हरनि मोनाबिलि हारिमु मोनाबिलियाबो मोजाङै मोजां थांगोनखौ जोङो मिजिं खालामबाय लोगोसेनो जोङो सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै थेवब्लाबो जोङो गामि हिसाबैनो बयबो अनसुंथाइ होलांनानै दिनैनि जि बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेखौ जों थुङालागे गामिया मोजाङै मोजां खुंफुंदों।